পদত্যাগ কৰিছে খাম্পা বৰগোহাঁইয়ে। দীৰ্ঘদিন ধৰি তেওঁ এক প্ৰকাৰ দলৰ পৰা আঁতৰি আছিল। দলীয় কাম কাজৰ পৰা আঁতৰি থাকি অৱশেষত দিলে পদত্যাগ পত্ৰ হাগ্ৰামা মহিলাৰী। Hello everyone, good morning to all. लोगोफोर फिन खेबसे चेनेलाव बयखौ बरायनानै लानाय जाबाय। नैबे समावहाय बयबो मिथिखाबाय नोंथांमोना भिडिअआ मानि सायावहाय जागोन टाइटेल बा थाम्बनेलावहाय नायनानै आरो बेबायदिनो आङो इन्ट्र भिडिअ ससे क्लिप्स होनानै होखादों ना। तो लोगोफोर बिदिब्ला जागायलांदिनि बयबो मिथिखानाय आपडेट्स इलेक्शनाबो खाथि जाबाय आरो गुदुं गुसु बारा बारबायानो थाखासिगोन ना। तो जोङो बयबो मिथिनो मोनखादों डिपुटि CEM बिबानावहाय थानाय जोंहा मानगोनां खाम्फा बरगयारी सार। तो बिथाङा बेबायदिनो पदत्याग बा BPF खौ नागारलांनाय जों बेबायदि निउसफोर मोनबाय थानो हादोंना। तो दा माबे मोनसे दलावहाय जइन जागोन तो जोङो समा खिन्थागोन BJP आवसो हाबगोन ना UPPL आवसो हाबगोन ना। तो जोङो समा खिन्थासिगोन दा नेनानै थानोसै आरो बेबायदिनो इलेक्शनाथ' आरो फैगासिनोखा ना। तो बेबायदिनो गुदुं गुसु बारा फैबायानो थाखासिगोन आरो ना। तो आरो दा BPFआ बेबायदि गोबांथार खहा जागोन नामा बा लोरबांथि जागोन नामा तो जोंनो बेखौबो समा खिन्थासिगोन ना। तो एसे क्लिप्सखौ होनानै होलांदिनि बांद्राय गोलाव खालामनो सानाखै दिनैनि भिडिअखौ। तो आङो क्लिप्सखौ होनानै दिनैनि भिडिअखौ बेसेखिनियावनो फोजोबथ'नो सानबाय। गोजोन्थों। দীৰ্ঘদিন ধৰি তেওঁ এক প্ৰকাৰ দলৰ পৰা আঁতৰি আছিল। দলীয় কাম কাজৰ পৰা আঁতৰি থাকি অৱশেষত দিলে পদত্যাগ পত্ৰ হাগ্ৰামা মহিলাৰী। BTCৰ ডেপুটি CEM পদত আছিল খাম্পা বৰগয়াৰী। দীৰ্ঘদিন ধৰি দলীয় কাম কাজৰ পৰা আঁতৰি আছিল বৰগয়াৰী। উপসভাপতি তথা দলীয় প্ৰাথমিক সদস্য পদ ত্যাগ কৰিছে। পদত্যাগ পত্ৰ প্ৰেৰণ কৰিছে দলৰ মুৰব্বী হাগ্ৰামা মহিলাৰী।